जोमै न' फैसाया लादो बेयाव गासै 20,000 दङ बे फैसाखौ लानानै नोङो आइखौ नागिरनानै लानानै फैदो नाथाय फैसाखौ बांद्राय लाला साला बाहायनो नाङा दे जोमै आखायाव फैसा गैला आं बेखौ मालायनिफ्राय एसे लादेरनानैसो नोंनो हरदों जागोन दे आं फैसाखौ थि बाहायगोन नांगौखिनिखौल' बाहायगोन आरो फैसाया आग्लायफिनोब्ला आं लानानै फैफिनगोन अलम्बार आंथ' फैसाखौ लानानै आइखौ नागिरनो ओंखारबाय नाथाय दा आइखौ आं बबेथिं नागिरजेनलांनांगौ जोबनो गैयै संसाराव आंनि आइयाबा बबे खनायाव दङ आं माबोरै मिन्थिगोन दा आंनि आइया बबेयाव दङ आरो आं आइखौ माबोरै लानानै फैगोन जोमै नोंनि आइनि जाथि बंस परियालफोरखौ नों सिनायो दा आरो बबे जायगायाव दङ नों बेखौ मिन्थियो दा अलम्बार आइनि बिदा फंबाय माखासेफोरखौ आं लोगो मोनाखै आदा सानै दङ आंनि आइनि आरो आंनि आइजों बिब' बिनानाव साब्रैनि गेजेराव सासे थैबाय आरो सानैया गोदो आं हाबा जायै सिगाङावथ' मिन्थियोमोन बिसोरो गवालपारायाव थायोमोन नाथाय दा बिसोरो बेयावनो दङ ना गुबुनाव दङ आं बेखौ मिन्थिला मानोना आंहा रावजोंबो कन्टेक्टआनो गैला आरो आमाइमोनाथ' बारु सिगांनि न' बोरायावनो दङ आं बिदिब्ला आमाइमोननियावनो थांनानै सोंहैनोसै जानांगौ आंनि आइया आमाइमोननियावनो दङ खोमा दे जोमै नों खबर लादो आरो नागिरदो आं उनाव फन बुसिगोन नोंनियाव नोंखौ उनाव खबर लाहरसिगोन जोमै रुमबाङा मानो ओंख्रि गोजा जानानै थानो गोनां जादों आरो फेथेङा दिनै न'आव थानानै मानो हटेलाव ओंखाम जाहैनो गोनां जादों नों बेफोरखौ मा खालामनो सानदों मानसिखौ नों माबोरै सैमा बायदि एथ' गाज्रि आखुयै बाहायनो हाखो नों मा खोथा बुंदों बाजै रुमबाङालाय मानो ओंखाम थानानै ओंख्रि गोजा जानानै थानांगौ जाखो आरो फेथेङालाय मानोथ' हटेलाव ओंखाम जाहैनो गोनां जाखो अलम्बार नोंथ' मोखां सुनानै सानसे नोंनि खामानियावनो बाहेरायावनो थाहैयो न'आव मा जादों मा जाया नोंथ' बेफोरखौ माब्लाबाबो सोंफेरानो आरो रुमबाङा मानो ओंख्रि गोजा जानांखो फेथेङा मानो हटेलाव ओंखाम जाहैनो गोनां जाखो नोंनि अनसुलि बिसिनावनो सोंदो अब्लानो मिथिसिगोन जोमै फेथेङा बाहेरायाव ओंखाम जाहैदों आरो रुमबाङा न'आव ओंख्रि गोजा जादों मानि थाखाय नों मिन्थियो नामा मानो रागा जोङा जानो देलाय सोरांस्रि नोंब्लाबो रागा जोंगौमोन नों लोगो मोनस'नायमोनब्ला रुमबाङा ओंखाम संदों खमसे खम ओंखाम संनानै ओंखाम संग्रायाव था गावनि रुम सिङाव मा पुथुर पाथार खालामहैबाय थादों हौवाजों बिदि ओंखामा खामनानै दोखसियानो गोसोम जाजोब्बाय गुथे न'आनो मोनामनानैनो थानो हायाखै बेबायदि मानसिखौ रायाब्ला मा दावराव अननांगौ जाहैबाय जानो ओरैनो अखा बोथोर अखा हाबाय थादों माइखौनो लामनो मोनखायाखै माइरङानो गैखाया ओंखाम संदों नालाय संदों मोजाङैनो संनांगौ मा मावहांहां हौवाजों आबदा मारिना थाहैनाय बेफोरबायदिखौ राया मा रायगोन अब्लाबो नोंनि अफारहाय जोमै नोंखौ आं एसे बांद्राय मोनरायो फेथिं आरो रुमबाङा नोंनि फिसाजोखौ लाबोनानै नोंनि आखायाव गथायनानै होफैदों नों बिसोरखौ बेसेबां अननो नांगौ आरो बेराफारसे बिसोरो फैनायनिफ्रायनो ना नों ना आं ओंखाम संग्रायाव थांनोनो नाङाखै बेसेरा रुमबाङा सान्दुं अखा मोनथिया थान्दा गरम मोनथिया बेसेबां संनानै जाहोदों एथ' बुरजा मानसिनो फैनायनिफ्राय संनायनिफ्रायथ' माब्लाबाबो बेफोरबायदि ओंखाम खामबाय थायाखैना बोरैबा खनसे बावफ्लांबायदां आरो बोरैबा खनसे खामबाय बेखौनो नों एथ' बेफोरबायदि बुंनो नांगौ नों लासै मोजां बुंखायाखै नोंनि बुंनायखौ मिथिखागौ आं नों माबोरै मिथिदों बेनिखायनो बिसोरो दुखुजों ओंखामखौनो जानो हालायाखै आरो मा ओंखाम गोखामखौ जा होननानै बुंदोंबालाय नोङो बेफोरबायदि नङा जोमै मानसिखौ बेबहार खालामनाया बेफोरबायदि नङा नों मानसि बायदि बेबहार खालामाखै बिसोरखौ नों सैमा बायदिसो बेबहार खालामदों बेफोरबायदि मालाय मानसिफोरखौ खनसे दाय मोननायावनो बुंनो नांखागौ खनसे दाय मोननायाव बुङालासिनो सिरि थायोबा बेफोरबायदि मानसिया सोलो मोनो मालाय मानसिनि थाखायलाय नोंलाय मानोथो एथ' खर' सानांगौ जोमै सोरखौ मालाय होननानै बुंदों फेथें आरो रुमबांखौ बिसोरो मालाय नङा बिसोरो जोंनि फंबायसो जानो हागौ आंनि बिमा बिफाया बिखौ जोनोम होआखै थेवबो आंनि बिमा बिफाया बिखौ फिसा बायदि खालामनानै गालांखादों जोमै फेथेंखौ दिनैनिफ्राय मालाय होननानै बुङोब्ला खोथाया आलादा जागोन मोनथिखा जोमै नों फेथेंखौ माबोरै मालाय होननानै बुंनो हाखो नों आरो आं बे न'आव हाबा जाना फैयैनि सिगाङावनो फेथेङा बे न'आव दङमोन अब्ला बेखौलाय माबोरै मालाय होननानै बुंनो आरो आइ आफायानो गासै पावारखौ बेनोबो होनानै गालांदों जोमै बुहुमाव रावबो गैजायै आन्दायनानै थानाय सुबुंनो जिउ आरो संसार आरो बिनो गोजोननाय होनाया बेसेबां गिदिर खामानि फेथेंहा रावबो गैया आंगो होननानै बियो जोंखौनो आंगो होननानै जोंजों थांनानै दङ बेखौ आरो नोङो मानो मालाय मालाय बुंबाय थादों गुबुन रावबो गैजायै मानसिनि गोरबो आरो दुखुआ बेसेबां गोसा बेखौ जानांगौ नोङो मिन्थियाखै नोंहा दिनै आंगो गासैबो दङखायनो गुबुन रावबो गैजायै मानसिफोरनि दुखुखौ नोङो मोनदाङाखै जेब्ला नों आरो आं रावबो गैजायै सानसे जोंबो लामानि बिबायारि जागोन अब्ला जोंबो मिथिगोन गुबुन मानसिफोरनि आंगो गैजायैनि दुखुआ बेसेबां बेनिखायनो जों
आंगो गैजायै मानसिफोरखौ आंगो खालामना लानो नांगौ आरो बिसोरनो जोङो जोबनो गैयै गोजोननाय आरो रंजानायखौ जों बिसोरनो होनो नांगौ आरो राहा लामा गोथे जानाय मानसिफोरनो जों राहा लामा दिन्थिनानै होयोब्ला इसोरा जोंखौ गोबां अनो आरो जोंखौ गोबां मोजां मोनो। अलम्बार थादो आं थांनोसै। आंनि आमाय देरसिन धनिरामनि न'आ बेसो जाखो ना बैसो जाखो? गोदो उन्दै समाव फैनायल' आरोथ' बै समाव न' बां बेफोरबायदि नङानोमोन माथो। दानिया गेटफोर दंलायो आरो न' बांफोराबो एथ' मोजां मोजां जाजोब्बाय। बेनोमोन नामाथाय आंनि आमाय देरसिन धनिरामनि न'आ? आं बेखौनोमोन बायदि मोनदों। बेयावनो हाबनानै सोंहैनोसै। जानांगौ आंनि आमाय धनिरामाबो आंखौ नुब्लाबो सिनायनाय नंला खोमा। उन्दै समनि महर आरो बे बुरै महर गोबां फाराग। आमाया सिनायनाय नंला खोमा आंखौ, नाथाय आं हले आमायखौ नुबाथाय सिनायगोन। बेनोमोन नामाथाय हाबना नायनि र'। बे हौवासायाबो माथो बे न'आवनो हाबनो नागिरदों। ओइ बाबु! सोरखौबासो गाबज्रिदों ना आंखौनो गाबज्रिदों? औ फंबाय, नोंखौ बे गेटथिं हाबलांनाय नुनायखायनो आं नोंखौनो गाबज्रिदों। आंबो बे न'आवनो फैदों। फंबाय, बे धनिराम होननायनि न' ना? नों धनिराम होननायखौ नागिरनानै फैदों नामा? नंनायाथ' नंगौ, बेनो धनिरामनि न'मोन, नाथाय धनिरामा दा गैलाना? धनिरामा गैला? मा जाखो धनिरामा? बहा थांखो? धनिरामखौ नों नागिरना फैदोंब्ला धनिरामनि नों माबाफोर जायो खोमा ना? औ फंबाय, धनिरामा आंनि आमाय जायो। उन्दै समावल' फैनाय नालाय आं बारा मोजां गोसोआव गैला, बिनिखायनो सोंदों। धनिरामा बहा थांखो बाबु? धनिरामा नोंनि आमाय जायोब्ला नों धनिरामनि जानाय जाथायखौ मिथिया नामा? ओहो फंबाय, आं जेबो मिथिया। आमाय धनिराममोनजों कन्टेक्टबो गैलाया। गोदो दङमोन। जों बेनिफ्राय खारलांखांनायनि उनावनो जोंनि मबाइल सिम गासिबो गोमाजोबदों। बै दिननिफ्रायनो नम्बर गैलायै जानानै दङमोन आरो बेबायदिनो जोंबो खबर लालायनाय जायासै आरो बिसोरबो जोंखौ खबर लानाय जायासै। बेबायदिनो जोंनि बंस'फोरा गासैबो गोमानानै दङ। नाथाय दिनै आं आमाय धनिरामखौ नागिरबोदों। बिसोरथ' फेमिलि नाङैनो गासैबो जिउ गोमाजोब्बाय। मा? औ, गासैबो जिउ गोमाजोब्बाय। आयौ हाबाब, बिखायानो ग्लास गावफ्लेनाय बायदि गावफ्लेजोब्बाय आंनि। माब्रैथो न'खरैनो जिउ गोमालायनाय जाखो? माब्रै? मा जानानै? 2019नि दैज्लां बोथोर बे जुलाइ मासावनो जोबोर अखा हादोंमोन आरो जोबोर सारअन्थाइ गावदोंमोन। हरनि 12थासो जाबायमोन खोमा। गोबां अखा खोरोमनायाव बिसोरनि न'आव अखा सारअन्थाइया गोग्लैदोंमोन आरो बिसोरनि गासै न'खरनि मानसिफोरानो जोखोम जाजोब्बाय। लोगो लोगो गामिनि मानसिफोरा फैनानै बिसोरनि गाज्रि हालोदखौ नुनानै हस्पिटालाव लाङोमोन, नाथाय रावखौबो सासेखौबो बासायनो हायासै। बै समाव गोबां रांनि आंखाल जानायखाय बिसोरनि न' बां गासैखौबो फानजोबनानै बिसोरनि गासै फेमिलिफोरखौनो ट्रिटमेन्ट होदोंमोन। नाथाय मा बुंनो, न' बां हा सम्पति गासैखौबो फानजोबनानै न'खरनि रावखौबो बासायनो हायासै आरो रावबो बंस'फ्रानो बिसोरखौ नायनो फैयासै। बेबायदिनो गामिनि मानसिफ्रा नेबाय, गोबां बिसोरनि जाथि बंस'फोरखौ नागिरबायबाय, नाथाय रावखौबो मोननो हायासै। रावखौबो मोननो हायैयावलाय बिसोरखौ रायजोफ्रानो बिदाय होबाय। बेबायदिनो बै समाव बिसोरनि हा हु गासै दंनाय मानिखौनो जोंहा बायनानै लादों आरो दा जोंहाल'सो बेयाव थासै। बेयाव धनिराम लाहा गैला। मा बाबु? आंनि आमाय धनिराम लाहा बेबायदि जाबाय? बिदिब्ला आंनि आमाय धनिरामनि फिसाला सानैयाबो थैबाय। आयौ, जों बबेयावथो एथ' दिन गोदोनानै दङमोन? गासै न'खरनि मानसिफ्रानो थैजोब्बाय, नाथाय जों दिनैसिम खबरानो गैया। दे बाबु, गोजोननाय थाबाय नों आंनो बेसांखिनि बाथ्राखौ मिथिहोनायनि थाखाय। औ नंगौ, धनिराम लाहा बेबायदि अबस्था जादों आरो धनिरामनि फंबाय धनेन्द्रआबो सैमा फाग्ला अरनानैथ' फाग्ला जानानैसो दङ। दा बबेयाव थायो जोंबो मिथिया। मा? आमाय धनेन्द्रआबो बेबायदिसो जाबाय? आरो बिसि फिसाफोरा? बिसि फिसाफोरा दा बिमानि न'आव दंहैयो खोमा। बिफा फाग्ला जानायनि उननिफ्रायनो बिसोरबो बेयाव थायासै। बिमाया गावनि बिमानि न'आव लानानै थांजोब्बाय खोमा फिसाफोरखौबो। दाथ' धनेन्द्रआ बबेयाव थायो बेखौबो जों मिथिला। दे फंबाय, बिदिब्लालाय थादो। हर अन्नानै आंनो जानो थाखाय माबा मोनसे हर। जोबोर ओंखाम उखैदों आं। हारे, नोंनो दाखालिनिफ्रायनो होगासिनो। नों बे जायगाखौ गारनानै खारदो आरो नों आंनियावल' बियो ना माथो? ट्रेन स्टेशनाव हाजार मानसि थायो, बिसोरनो बिनानै जाब्ला मा आंनावल' बिबाय थायो नोंलाय? आं जानो होननानै लानानै फैयो, नों बियो। दाबो नै बेखौ आं जानो होननानैसो लानानै फैदोंमोन। दा नों आंनियाव बिलायबाय, दा आं माब्रै जाबावनो बेखौ?
अन्नानै आंनो जानो होदो नोंसोर होआब्ला आं रसा नांनानै थैगोन अन्नानै आंनो होदो जानो दे आंनो दोंसे गान खननानै खोनासंहोग्रो बिनि उनाव आं नोंनो बेखौ होगोन दे गान खननानै खोनासंहोनो हाब्लासो बेखौ मोनजागोन नङाब्ला मोनजाया दे आं गान खनगोन रोंब्लाबो रोङाब्लाबो जायाब्लाबो आं गान खनगोन अन्नानै नों आंनो जाग्रा होदोल' आंनि जिउनि मेथाइ आंनि जिउनि मेथाइ दङब्लाबो गैयै बायदि थानानैबो गैयै बायदि जिउनि मेगना खाना जाबाय जिउनि आंगोआ गोमालांबाय गैया आंहा रावबो गैया आंहा रावबो गैया मिजिं उनथिं सोरबा बिबायारिफोर गान खनदों आं खोनादों मिजिं नों आं फैसा हरनो बे फैसाखौ नों बिबायारिनो होनानै फै थै सोर सासेनो होख'नो नोंलाय बेफोरबायदि ट्रेन स्टेशनफोराव हाजार हाजार बिबायारि थायो आथिं थाब्लाबो गैयाब्लाबो मेगन दंब्लाबो गैयाब्लाबो मावना जानो रोंब्लाबो रोङाब्लाबो बेफोरबायदियावहाय मागिना जाग्रा माखासे हाजिरा मावग्रा मानसिफोरबो थाखायो गान खनफ्ला खनफ्लि फैसा लागोन माबा दामफ्ला दामफ्लि माबा मिउजिक दिन्थिफ्ला दिन्थिफ्लि बिदिनो बायदि बायदि लाग्रा गोजा बिसोरो बाथो न जादो लादो न जादो दे जादो आंनि गोसोआनो मानियाखै आं बिनो 10 थाखा गांसेब्लाबो होनानै फैथारगोन मा मादै नोंसो सोर नों मिजिं ओरै फैलाय मिजिं नै नेना फै आं बुंदोंमोन ना सोरबा गान खनदों बियो गुबुन रावबो नङा मिजिं नै बियो जोमै बिमा मादैसो ना फैलाय जोमै बिमा मादै बेयावलाय बोरै जोमै बिमा मादैयालाय सफैनांगौ जाखो गोदाव सोराव सोरखौबासो नुदों नोङो नङा ओरै फै नङा मिजिं नों ना फैलाय ना फै नै ना फै आयै मादै नों बेयावसो दङ दहायनिफ्रायनो जों बेयावनो दङ नोंखौ नुसनाखै मादै आयै अन्थु बाथौ नों बेयावसो दङ मादै आया नङा माथो बेलाय मादैसोथ' जोमै बिमा मादैसोथ' बियो ओइ मादै जोंखौ सिनायदोंना नों जोंखौ सिनायदोंना नों सोर आं नोंसोरखौ सिनायाखै मा मादै नों जोंखौ सिनायाखै मादै आं ददे औ आं मिजिं औ मादै नों बेयाव माबोरै सफैखो एथ' मोजां मानसिया दिनै बेफोरबायदियाव जिरायनानै माबोरैथो बिबायारि गान खनग्रा जाखो नों मादै थौ मादै थौ नोंखौ लानानै थांनो जों थौ मादै जोमै सोर जोमै बै आं जोनोम होनाय आंनि फिसाजो जोमै थौ मादै थौ नोंखौ लानानै थांनो आं थौ नोंखौ जोमैनि सेराव आं लानानै थांनो थौ ददे थौ लादो थौ बेखौ लानानै थांनोसै थौ हे सर बोरैबा जों लोगो मोनसनबाय नङाब्ला जों लोगो मोनसनामोनब्लाथ' बियो बेबायदिनो आलाय आन्थानि जानानै थागौमोन हे सर थौ ददे थौ मादै थौ थाबाय थौ मादै आं माबोरै थांबावनो आं थांनो हानायमोनब्ला आं थांसिगौमोन नाथाय आंनि आथिं थोंनैया बायनानै थाबायनो हायै जानानै थाबाय आरो बिनिखायनो आङो बेयाव थानानै जायनाव मैनावनो बिनानै जाबाय बायसै आं थाबायनो हाला मा नों थाबायनो हाला मादै मा जाखो नोंनि आथिङा एक्सिडेन्ट जानानै आंनि आथिं थोंनैबो बायनानै दङ बिनिखायनो आं थाबायनो हाला आयै मादै नों बेबायदिसो जानानै दङ आयु खोनानानै जोबोद दुखु मोनबाय आं र' मादै आं नोंखौ बेयाव दोनला नोंखौ लानानै थांनोसै र' ददे नों बेयावनो थाथ' दै आं टमटम लायनो टमटमावनो लानानै थांनोसै हाय लोगोफोर उर्ला पुतला चेनेलनि फेमिलि साफ्रोमबो माबोरै दङ लोगोफोर आंबो जोबोर मोजाङैनो दङ बाट आङो गोबां बेस्थ' आरो माखासे जाहोननि थाखाय आङो भिडिअखौ लानानै फैनो हायाखै बेसेबांबा गोबाव जानानै थांबाय स' आंनि उर्ला पुतला चेनेलनि साफ्रोम नायगिरिफोरा आंखौ निमाहा होदो आरो दिनैनिफ्राय आंनि भिडिअखौ जेब्लायबो नुनो मोनसिगोन आरो जेब्लायबो बेबायदिनो नायनानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबावगार आरो बेफोरबायदि जेब्लायबो सापर्ट होनो दाबावगार स' बिदिब्ला
बिदिब्ला दिनै भिडिअखौ लानानै फैबाय नायनानै माबोरै मोनखो आरो कमेन्ट खालामहरनो दाबाव गाबोनबो जोङो नुनो मोनबावगोन स' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय